হাই কমার্শিয়াল বাগান নতুন বাজারও সিনি সার দেবজান চাকমানি থাইচুক লङ যে থাইচুক লং কমার্শিয়াল কাইজাগি দङ তাই আলট্রা হাই ডেন্সিটি থাইচুক লङ अब बेलायखान गुबुं ताबोनि जरावो हा बांथायावो बाहायका थाइचुक बुफां गोबां गायै बुफां चुग्रियावै बाथाय गोबां माननाय आमाय वानसंमं बागानावो तिनिजों आं ओ बागानाव ओ थाइचुक लङ बसा फालनायसा आं बनि बागाननि थाइया साक नायकानि खायनानि आनि कक दं माने तिनिजों हायनि हाय फाइ सकबायलायजाक थाइचुक लङ मुस्कि पाइथाक मुस्किरिनायनि कारण अब आल्ट्रा हाइ डेन्सिटि ताक्लाय बिसिनि पाइथाक मुस्किरिनाय हामरिनानि बागै बनाताय गोबां केमिकेल फार्टिलाइजारबो रिलायनाय बनि बागै जों आरो फाइ सकबायजाक जों जतनो ओ थाइचुक गायलायनानै जों बदल जों थाइचुक गायलायथानो आगिनसिमि जों गोरोंजाक दङ गायफ्रोनिसिमि चारा बांनो रिवो गायफ्रो बांनो रिवो टांफ्रो बांनो फायो ताबो बाहायनो हायनो हाय आनि अम्पियालाकनि जतन तांकरं ताखुक संनो तुबोवै जों सार देबजान चाकमानि थाइचुक लङ सामं टांलाय दंलायो सारिनानि बागै इंगा अब अंखासिनि सार देबजान चाकमानि थाइचुक लङ जेटा कमार्शियल थाइचुक लङ बायदि खाजेन ताखुक सं तामनि बागि कमार्शियल मानै खुनै गायलाय ताबो तामनि बागि हिमालय आगिन हाय जरा करै जों हा रकना खिक्लाय तन्नानि बागै काहाम काहाम हा दङ कलाय दङ काहाम बुफां दङ जों गायलाय दङ आरो बिसिनि त्रिपुराव ताबो राति साक्सेस ओङै दङ हिमालय तमाय माने जोंनि राबार बुफां जों ताबो राति साक्सेस मानि दङ आबोनि ओग्लगो जों ताइबो तमा नायलायका लिचु नायलायका कमला नायलायका साक्सेस दं इंगा आरो बिसिङा थाइचुक गायसा ताबो साक्सेस दं न अंया हिनै रां गोनां रक बा जरा तांकुंनाय कामि दङै तांकुंनाय गोरों रक ब्राव चाटियगलाय दङ थाइचुक लङ कटर खायनानि बागै आरो बिसिङा आंबो खरकसा थाइचुक बसास नामनाय जा बरक थाइचुक बसाराव फालै रां पैसा किसा मिसा नखं चालांनाय मा आजे जावो बनि बागै आं थाइचुक लङ कटर खायनाय कमलाबो लङ कटर खायनाय माल्टाबो लङ मुसाम्बिबो लङ कटर खायनाय अमाय बररनि ब्रनि बुलुङा थाङै ब्रनि बागाना थाङै बा थाइ बुफां लङा थाङै गोबांमा आं जे रोंमाना ब्रावबाय सुबासु खालायलाय दंलायो ताइ किसा जराबो ब्रांना आं रिवै दङ आं फालमानिबा आं रिमानिबा तामनि बागि हिमालय ताबो जराते थाइ बुफां रक बेलायखाने काटाल थाइ बुफां आबोनि बागै ब काहामदा थाइ हामियादा थाइ बतो जतनो सिया आंबो सिया इंका बन काहामदा थाइ हामियादा थाइ नायनाय इंका आं फालनायसा आं नावनो रिक्स मारनानै हायदबा खाजानताखौ आमायखनो जों फाललाय दंलायो थाइचुक बसारक अमायगा फाललाय दंलाय आरो जों अब तामा थाइचुक न कामले अमा बेनाना हायदबा यांबसकाङा बेनाना अमायका अरो ताइ तमा दं आरो यांबसकाङा रेड आइभरी दङ आरो चाकाबात दङ आरो सदाबाहार दङ आरो हायना हाय तैसा चाकाबात दङ अमायका दालक जा गोबां मा दं फियाबा अरनिका बाय चाकाबात जत्तो इसे गोबां आरो आबोनि उक्लगो दङ दगमाय ताइ बेनाना हायदबा खाजानताखौ सं आं कयनाय आं आरो चारा पाइना नांनाय आमाय कया गुबै चारा काहाम नायै कायो हिंकले नों काहामखानो थाइ बुफां हामरि माननाय तामनि बागि हिमालय नायदियो क आं अरो चारा रिफोर आं आसो रोंथाया चारा बाहायके पेकेदा काहामखा तनि माननाय अब बिसा कानायखा ताक्लाय मार्च एप्रिल मास कायमाने सेमानो जों अब एप्रिल मास आनि फार्स्ट भिडियो दं होना एप्रिल मासनो जों कायकानि मास दङ मार्च एप्रिल बाबाय नब आं तबु एप्रिल हिंका आफ्रो कायमानि थाइचुक बसुक तरखा नायदि जों अबना हेड बेग रिना पर्यन्त सुजुग रिलिया आंबो ताक्लाय रिलिया बुफां याफां तरगाथन हिनै खालि काहामका रिसिनाय रिमान माने फियाबा रिलिया बुफां बेलनायसि वारक गोबां नांनायसि हिनै नायदि खाजाइन ताखुक जक तिनि जों अर तांलाय माने नायदि यांराव बाहायका तांलाय खानाय दे क इको नायदि बसक नायथका तांलाय खासं बसक काहामाका तांलाय कानि थाइचुक लङो हायकाय ताबो मा तांनाय थाइचुक कतर न त अक्टोबर मासनो जों चाथाय रिपाय रिखा बन व्यापक जे रिथाय रिखा बारिना बागे बन सनामी तंका
अबनो तो जों ताबा हामरिनानि बागै ताकले बुबार बारसाबो नारैया बुबारनि बाथाय थाइजाबो नारैया बनि बागै जों बना चाथायनि रिनाय बिसिंनै बै जों बना बुबार नारैनानि वानसगलायमानि बागै हायका तो बिसिक थमबासि बुबार नारगो जरा तंग हिंकले आनि थानि बा नकफां सार देबजन चाकमानि थानि जरा करै aboni bagino जों अबनो खालिनो बुबार नारैनानि बागै 2026 जों अबनि बुबार नारैनाय बनि बागै जों बनो साथै गोबां रिनाय जों ताकलाय अबनो मास्टिं लाइटिं जों अबनो हेडबेग रिनाय अर्थात जों अबनो ट्रेनिं रिगनाय सकां ट्रेनिं अर्थ अंखानि बुफांना नों बाहायके सेब रिनाय निनि बुफां बेदेक देग बुसक नारैनाय बियां क्लांनाय बाहायके तो रिनाय बनो हिनो ट्रेनिं से ट्रेनिं जों बसकां रिना थांलाय तंलायो थाइसु बुफांना उसक हाममानि परे ओ थाइसुना राख्राय खिक्लाय रिनाय वाना मासिंसा हायदो खाजेन ताकुसं जों आं जरा जरा फाइफोर समय काइसे कुइसे हेडबेग रि थाङे ट्रेनिं रिरमा दं नायदि क खाजेन ताकुसं बा समय नाइना मुसो जागो इ क बनादि बाइका सनाम का नायदि क खाजेन ताकु नायदि अब बाइका सनाम का अमा हायong नाय काहाम के नायदि अमा हायong नाय थाइचु बुफां नायदि अमा हायong नाय थाइचु बुफां ओ थाइचु बुफां नाय न ट्रेनिं रिजाक थाइचु बुफां निनि थाइचु लोंबो ट्रेनिं रिजाक रंनाय आरो परे प्रुनिं फायनाय नायदि बुसो काहामा ओ बेदे राजा पाइ थांनाय हायदो खाजेन ताकुसं अरे काइसे कक साना कलायो अरे जरा थाइचु करं काइना करं बरक तो ओ लोंगा हाबै थाइचु बेदेक सारनो सायेन तलाङि थांजाक दङ कयेकटा आं फाइनो फैका सार तो नगिया आं फाइनाय फैका ताबो ओक्लक बसखांनाय मानि गोबां मान तलांजाक दं जरा थाइचु दामी थाइचु सिनिनाय र बर अरने सायमानि दङ आं हेडबेग रिनायावबो आं प्रुनिं ट्रेनिं रिनाय ट्रेनिं रिरिया सिगां ब थाइचु बेदेक देखसात लांमानि ब किसु अन्यानि बसियो किसु तो अन्या हाइबाना बाग्राना सायै ततलाङि थाका मालिकनो सायै लाइन थाका अब त बेलायखन नायथयो अंगा हायदो किन्तु सिनि कुनो खति अन्या बुफां तरि तंनाय काहाम खायनो रमदि क अरनि काइसे तलाङि थांजाकास अरनि के हात लाङि थांजाका इ क अरनि के हात लाङि थांजाका इ क नायदि अरनि तलाङि थांजाका के हा इ अरनि हायदो खाजेन ताकुसं एंगाय खाजेन ताकुसं चंताइबो करनाय थाइजु लुंबाय जों माइ चाइ मानो अर सार ब आगरतला नक दङ अर बनि हंखा थाइजु लुं बाहायके ब अब आसो बखा मांखा अर थाइजु लुं खायना नाहिन्दि उसु कतर मा थाइजु लुं अब हंखा गुमतिनि चरनि बागे बरा आसो काहामके कायनानि सुजुग मांखा हाहामो नि बखा मांखा कुइ न सेमानो एप्रिल मासो जदि थाइजु कायो सग लों हामो हिंकले नों वानाय दि जे चाथाय आथैरिया वे हा काहाम हिंक बसक हामै फाय बसकांग जों अबनो नायनाय जे अमाय हा काहामो हा खिक्लाय तन्या वे केबो आचास खायना बागै केबो निनि बुफां वाफां गायनायनि बागै केबो मैखथों खायना बागै खालायलाय जाव सिनो अम्पियो वनका मैखथों बेलायखानो पपुलार आरो मैखथों कायलाय जाव सिनो अम्पियो चिनि अम्पि एलाका बर्मासारा कलाइकामी एलाका अम्पि चर अम्पि तिमानि चर आइ एलाका र हिंका जों आं ताबो ककबरक बाय सारनो सिंनाय सार निनो बागाननि बयस बोसो गंखा 1.5 বছর दिन 7 एप्रिल मास किंका 1.5 বছর या 7 एप्रिल मास 3 तारिख एप्रिल मास हाइमा दंगां फार्स्ट भिडियो दंगानि ताकलाय बिसा कानाय एप्रिल मास सार किसा सार निनि चारा नन खुशी दसक तोर माने आनंद दतं आनंद मानो तोरखा निनि चारा किसे तोरखा इनका আমি স্যারকে বাংলাতে জিজ্ঞেস করব স্যার আপনার চারাতে কি আপনি মানে যা দেখছেন যে চারাটা ভালো হচ্ছে বা খুবই গ্রোথ ভালো হচ্ছে এটা কি ঠিক আপনার চারাটা গ্রোথটা ভালো আমার তো এমনিতে অভিজ্ঞতা কম তো আমার নজরে তো খুব ভালো মানে অল্প সময়ের মধ্যে এইভাবে চারা হওয়া মানে আমার পক্ষে খুব ভালো লাগছে না হ্যাঁ যথেষ্ট কারণ স্যার তো এটা দেখাশোনা করতে পারেন না বয়সের জন্যও এবং থাকেন আগরতলায় মাঝে মধ্যে আমরা দুজনেই আসি এই নিয়ে আমি আঙর জায়গা বসে সবাইকা 4 বার সবাইকা তা বোঝাতে হ্যাঁ দেবো খাজেন তা ককসাং স্যার ককবর কিসা কম মানো বনবাগি जों ককবান্দি কিসা মাদালকা ও ভিডিও এঙ্কা आं सानाय ও लोङो যারা সামু তাंनाय रक बरक बसिनि आनिनि नार्सारिनि सामु तांनाय रक बरक बेलायखान खावारो आं बरनो तुइयो जेखाना आनि नंनि चारा थाङा आ जागाव जों कायरि लायो नेक्स्ट सिनि आनि ओ सामुं तांनाय रबाय आनि नार्सारिनि साइट्रास भेराइटिनि बिसिङाव डेफुकन कायजांनाय कव ए
pesar thol babayo debukon kaijangnai pesar tholo kaisa baganongnai citrus baganongnai beleka nang tongthogui tongo pesar tholo kaisa ani naikani bai bskango commercial mukhi baganongnai abo mangya sini ha sakane joton kotor kutui komala kotor kutui Japan komala ongnai a komala na sung tirpra busuk thai thaiya nainai boni jora tongo boni rang tonga an bagin bodebo korna kabang kaina nayo commercial kaina nayo khajani takusong jong haina haitabo sini o samung tangnai borok ba malai lainai faidi khajani takusong boragongka sini ani nogo samung tangkongnai ba ani elaka samung tangkongnai ani nogo tangkogam haya anara tangi tonglai borao haisi boragongka tangkorong ni bisingo broni group bro mangya tai bu tongkho broni group ama hai tangnai rok to nango sini elaka rago tangi chane boro rogbo malik no kaham ka wansana nango engkai commercial bagan rok kaham ka no tisai mano ama hai tangnai nango kono elaka hingka tangnai rok na tama hin yakul khili chane rok no kamla hino sini aro ni kok bai hinga anaren kok bai ka sung bro na kamla kono somay use khaya sung bro na yagol no kok ko dei borok no sung bomong khoro engkai angani puila kaiman di no tongnai ani khajani batija bono sungnai batija kano nang to thangnai video jotoni seller sa hinjangnai nang to seller type ni borok hinjaka tini hingkano na ang sungnai o thaisu nang semano kai pheimani nang kai phaya do semano nang kai phai phuro jong march din april masa kai phai 3 tarik april la kai phayo engka chini first video botongo na Kokborok video botongo engka bo bisa ta kaka kayako kasagiyako engka bufang tormani nang khusida khujingkha ani nongni bufang cheda tororo haka hamleba haka ham ompin che toro na ompin la hamoi tongo engka nang omai haka hamrona kainani ki mane request khainai koinai kai mane hinai joto omai haka ham kai khang ka belai ka ham thaichuni bagai tai bathai rau kam ka thai bathai ka ham ka thaiana na engka ang chong mane obo to training ongnai barai khibijak nai bojaga rajang nai na obo to osgra rajang nai osgra rajang nai aro rajang nai romiton la aro rajang nai aro rakhani bokha bahayo na sa ka hama emne nai ka to khoti ni hong khoti bathai bagin ka belai kha ham nai bathai ni bagina abo rai khibi nai Rama dine to numa phaiphine ompi ni taisa ompi bai obo to prai 50 kilometer hasal haipan phaifiu na ma phaiu taman bag himara sini sar debjan chakma belai khana ador khlayo chungmo sarna hamjago sar bosungbai gadali tongo omahai nongna nang hai duba samung tangi chauni tomang khaba lasima ukri ora ningna o wansana nangya omahai ongna nango sini poribesh samung tangnai bai tangri nai bakha gadal laina nango tangnai bo malik no phakiriya malik bo tangnai rang no ador khlaya ongya belai kha ador khlayo tai bisi saliya khajen tako orene kogore beri jaka जों बस कांगो कोइनाय जरा कमार्शियल बागान खायना वानसंनाय रक किसा मिसा आनि मोबाइल बाय ककदुगो कक सालाय मानो न कक सालायका न कायना दे काया दे आनसर करिं रक आनो बाहायनो फोरोंगि मानो जरा आनि आरो सोलोंना मुसुनाय रक थाइसे थुइसे कक सोलोंगि मानो एमंकि सार देबजान चाकमानि फोन नाम्बार नांका सारनि फोन नाम्बार बा आनि आरो कालेक्ट खाय मानो बाहायके ब बागान खाय तंग आं बनो बुसग्रातै बनि बखानि कक न सुबाय तंग आबो न सोंगिनाय मानो हाइनाय हामबायरिनाय चुबाय जतननो